लोगोफोर लाइफआव ना मालाबाबो गुबुननि खोथा लानानै सोलिनो माने गुबुननि खोथा लानानै खामानि मावनो आरोना। मानोना लाइफआव नोंखौ नोंनिख्रुइ बेटारसिन माने नोंखौ नोंनिख्रुइ साबसिन रावबो मिथिया। नोंखौ नोंसो मिथियो। नोंनि गोसोआ मा सानदों, नों मा खालामनायदों, नोंखौ नोंसो बांसिन मोजाङै नोंखौ नों मिथियो आरोना। बेनिखायनो लोगोफोर जिखुनु बिथिङावनो माबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला नों गावनो सानै हय साननानै खामानि मावनांगौ आरोना लोगोफोर। मालाबाबो गुबुननि खोथा लानानै खामानि मावनाङा आरो मालाबाबो गुबुननि खोथाखौ लानाङा आरोना लोगोफोर। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो बुंनो सानो आरोना, नोंथांमोना जुदि लाइफआव माबा मोनसे खामानि मावनोब्ला माबा मोनसे डिसिसन लानो गोनां दङब्ला नोंथाङा नोंनो गावनो हाजार बार साननानै डिसिसनखौ लाबानो जाबाय। मालायनिफ्राय मालाबाबो जोङो मालायनि डिसिसन लानो नाङा आरोना। मानो होननानै बुङोब्ला मालाया मालाबाबो जोंनि गोसोनि खोथाफोरखौ रावबो गुबुना मिथिया आरोना। जोंनि गोसोनि खोथाखौ जोंसो बेटारै मिथियो आरोना। माने गाव गावबागावनि गोसोनि खोथाखौ गाव गावबागाव गोसोनि खोथाखौ गाव गावबागावसो मिथियो आरोना। मानोना नोंबा मा सानदों, नोंनि थांखियाबा मा, नोंनि ड्रिम्सआ मा, नों सोरखौ गोसोथोयो, नों मा खालामनो सानदों लाइफआव, नों माबायदि नोंनि थिंकिङा, बेखौ गासैखौबो गाव गावसो बेटारसिन मिथियो आरोना। बिनिखायनो आङो मोनसे नोंथांमोनखौ खावलायनो सानो आरोना, जुदि नोंथांमोना माबा मोनसे खामानि मावनो गोनां दङब्ला, माबा मोनसे खामानि मावनोब्ला गाव गावनो साननानै गोबां साननानै गाव गावनो खामानिखौ मावबानो जाबाय। गुबुननि मालाबाबो डिसिसन लानाङा आरोना। मानो होनना बुङोब्ला गुबुना मालाबाबो जों गाव गाव माने गुबुननि मोजांखौ गुबुना मालाबाबो मोजां मोना आरोना, गुबुननि जौगानायखौ मोजां मोना। एगजाम्पोल हिसाबै नोंथांनि जौगानायखौ गुबुना मोजां मोनाबो जानो हागौ। बिनिखायनो नोंथांनो गुबुना बेलेग गाज्रि इनफरमेसनबो होनो हागौ आरोना। गाज्रि माने नोंनो भाइरासफोर खोथा नोंनो सोदेरना होनो हागौ आरोना। बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बयखौबो खावलायगोन आरोना, नोंथांमोना जुदि माबा मोनसे खामानि मावनोब्ला माबा मोनसे जुदि सानदोंब्ला नोंथांमोना गावनो हाजार बार सानग्रोनानै, आरो जुदि लोगोफोरनिफ्राय जुदि नोंथांमोना माखासे जेनेबा बोसोनफोर लायोब्लाबो बै माखासे लोगोफोरनि आइडियास होनायफोरखौ एसे नोंथांमोना सानग्रोनानै खामानिखौ मावलाङा आरोना लोगोफोर। बिनिखायनो नोंथांमोना गाव गावबागावनो नाजाबानो जाबाय आरो गाव गावनो दिमाग बाहायनानै खामानिखौ मावलाङा आरोना लोगोफोर। बेनो लाइफआव जुदि साक्सेस जानायनि बेबो मोनसे तरिका आरोना लोगोफोर।